मैया मोनानिफ्राय ओरैबायसा मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ ओरैबायसा मोनसे भिडिअ क्लिप्स लाजिथावना मुगैथावना बेराफारसेजों दुखुनांथाव जुनार आखुनि मोनसे भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ होनानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लागो ओरैबायसा मोनसे लाजिथाव बेराफारसेथिं धेमाजियावहाय बर' आइजो गोमानानै दं भिडिअखौ नायनानै ला बेनिफ्राय जोङो फिन बेनि सायाव सावरायफिनगोन माला हुवा लेवर लेवर फरायग्रा नायगासिनो साला जों नोंसोरखौ उसुं खनानिफ्राय नायगासिनो नोंसोरनि आखलखौ जोङो बिसोर बिदिसो बिसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना गानबाय दासो दख'ना गानदों नों फन हरा बुंनायाव दख'ना नांगौमोन बिदिसो माबानि आखलाबो माबो नायबोदों सांखौबो नायखुमागासिनो जों बिनिफ्राय बाब्रे गाबोन लिहरगोन गाबोन ससियेल मिडियाआवसो थांसिगोन भिडिअआ बिसोर बिदि बिहामजो बिहाव बिदिसो होयो जोङो बेसेबां नायखुमागासिनो हमलागासिनो ओरैनिफ्राय बिदि माने मोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मिथिदों आरो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंबो जानो हागौ जे ओरैबायसा मोनसे लाजिनांथाव ओरैबायसा मोनसे मुगैथाव बेराफारसेथिं साननानै थाङोब्ला दुखुनांथाव जाय खामानिया जानो नाङामोन जाय जाथायफोरा जोंनि गेजेराव जानो नाङामोन बर' समाजावबो नैफोरबायसा जाथायफोरा जाबाय थानाय जोङो नुनो मोन्दों मा बुंगोन आरोना खुगायाव राव गैया ओरैबायसा लाजिथाव ओरैबायसा मुगैथाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरनांगोन आं बिनि सायाव बांद्राय बुंला जिहेतु नोंथांमोना भिडिअखौ ससे होनानैबो होदों गोबाङानो आरो ससियेल मिडियाआव नुदोंबो जानो हागौ बेराफारसेथिं सासे बर' आइजो सासे गथ'नि बिमा बिथाङा जाहैदों धेमाजि जिल्लानि 6 जुलाइनिफ्राय बिथाङा गोमानानै दङ होननाय जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों नोंथांमोना जुदि बबेयावबाफोर नुसनबायोब्ला कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों स्क्रिनावहाय नोंथांमोना बै कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरनो हागोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों आं नोंथांमोननोबो नैबे जिथु मिसिं बे गोमानानै थानाय जिथु आइजोनि जिथु सावगारि बेखौ होनानै होनाय जाबाय नोंथांमोना बबावबाफोर नुसनबायोब्ला खोन्थाहरब्लानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारावहाय लोगोसे नैबे मुगैथावना जिथु जाथाय लाजिनांथाव जाथायखौ नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनाय